जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों जायफोर बे जोहोलाव बिथांमोना बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावलांबाय बिथां बिर जोहोलावजो मुंख्लंमोननि गोसोखांथियाव पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि बिहोमाखौ गोजोरथाय खालामनो थाखाय दख'रानि सिङाव थानाय 58था गामिखौ लानानै बिथांमोना देग्लाय नैथि बोसोर बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव गामियारि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बिथांमोना लादों आरो दिनै जोबथा हाबाफारि आं बे हाबाफारियाव फैनानै गोजोननाय मोन्दों आरो बेनि थाखाय आङो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाबो बेनो जों गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव गुबुन गुबुन माहारिनि मानसिफ्रा माने बेवहाय जिउ खुङो बिथांमोननि गेजेराव गोजोन खौसेथिनि गेजेरजों जोङो रायजो जानांगोन आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव गोबां जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलावबो जोङो गेलेगिरि जोङो गामियारि बादायलायनायनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव जों ओंखारबोगोन होननानै जों सानो आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे थांखिखौ लानानैनो जोङो 13 बोसोरनि सिङाव जोलुर बादायलायनाय बेखौ जों जिल्ला आफादफोरा होलांबाय देग्लाय गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखौ खुंनो जोंनि जिल्लाफोरखौ लानानै जों खुंनो थांगासिनो दङ आरो बेखौ जोङो मोनब्रै जनाव खुंगोन मोनसेया कार्बि आंलंनि लांहिङाव आरो मोनसेया बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव आरो मोनसेया जाहैबाय बाक्सा जिल्लानि बरमायाव आरो मोनसेया जाहैबाय गवालपारा जिल्लानि दुधनैयाव जों डेटखौ थि खालामथ'वाखै नाथाय बे गेलेगोना जों थि जाबाय आरो बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जों आखायाव लादों जे बड'फानि मुङाव जों अल इन्डिया लेभेलाव मोनसे जोलुर बादायलायनाय जों हाबा होनो थाखाय जों थांखि लादों आरो बे बेलायाव जोङो जोंनि एक्सपार्टफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खननै जों सावरायलांबाय आरोबाव जों एक्सपार्टफोरखौ लानानै बिथांमोननि बोसोनखौ लानानै जोङो मा लेभेलाव जोङो बड'फानि मुङाव जोलुर बादायलायनायखौ जों खुंनो हागोन आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि गामि ओनसोलाव थानाय जोंनि गोरों जोंनि जोलुर गेलेनो गोरों मानसिफोरखौ गेलेगिरिफोरखौ जोङो दिहुननो नाजादों आरो बर' हारिखौ जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो जोंबो सिनायथिनो जोङो दुलाराय बर' आफाद थांखि लानाय जादों आथिखालाव बर' लाइमोनफोर बा गेलेगिरिफोरनि इयुन समनि गेलेगिरिफोरखौ माबाफोर खावलायनो सानो जोबोद मोजां बाथ्रा जों मख'नांगोन क'क्राझार जिल्लानिफ्राय इण्डियानि ISLआव जोङो सानै गेलेगिरिखौ जों मोननो हादों सासेया जाबाय दुर्गा बर' आरो सासेया जाबाय हलिचरन नार्जारि बिथाङा दासिमबो गेलेगासिनो दङ आरो जों सानो बर'फोरनि गेजेराव गोबां बिदि जोलुर गेलेनो रोंग्रा गोबां दङ नाथाय एखमबा मा जायो जों मोजां प्लेटफर्म मोनैनि थाखाय जोंनि गेलेगिरिफ्रा गोजौ लेभेलाव थांनो हाया आरो जों दख'रा आफादफ्रा जोंनि जिल्ला आफादफ्रा जि थांखियाव लानानै जोलुर बादायलायनाय होनो बिथांमोना होगासिनो दङ बेनि गेजेरजोंनो गामियारियाव थाखोमानानै जोंनि जे रोंगौथि गोनां प्लेयार बिथांमोना मोनसे स्कप मोनगोन आरो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बर' हारिनिफ्रायबो मोजां जोलुर गेलेगिरि जों मोननो हागोन जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मिजिंथियो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बायदियै नैथि गामियारि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ थांनाय 27 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 30 सेप्तेम्बराव जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल हाबाफारि जादों बे फाइनाल हाबाफारियाव मोननै हान्जानि गेजेराव जोलुर गेलेनाया सोलिबाय थादों हाब्रुबारि अदालगुरि दरनै गामिजों लोगो नांनानै सालबारि खोला सोनाबपुर आरो सोनाब सोनाबपुर मोनथाम गामिजों मोनसे हान्जा जानानै बिथांमोनहा नारा नाथा गेलेदों दा बे गेलेनायनि गेजेरजों जाय हान्जाया देरहासार जानो हागोन एबा विनियार जानो हागोन बिथांमोननो ट्रफिजों लोगोसे नोगोद 15,000 बान्था हरनाय जागोन आरो जाय रानार्स एबा जेनगिरि हान्जानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 10,000 रां हरफानाय जागोन आरो साबसिन गेलेगिरि हिसाबै जाय सायख'जागोन बिथांमोननो नोगोद ट्रफिजों लोगोसे 1,000 बान्था हरनाय जागोन आरो थांनाय 17 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनैसिम जाय बांसिन जोसोनो हागोन एबा हाइ स्करार हिसाबै बान्था मोननो हागोन बिथांनो ट्रफिजों लोगोसे 1,000 बान्था होनो हागोन दा पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय जागायनानै देग्लाय नैथि खेब गामियारि जेनाखि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्सनि थांखि बायदियै जोंनि दख'रानि सिङाव थानाय गामिफोरनि गेजेराव एना एनिखौ जों फोजोबनानै जाहाथे खौसे आरो अनलायनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जों बोरै दावगानो हायो गावजों गाव बिदा फंबाय गोरोबलायनानै
जौगानायनि फारसे जों आवगायनो हायो बेखौ नोजोर होनानै पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो जोलुर खेला गेलेनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो आसा खालामो नैबे गामियारि जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलावबो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलफ्राव जाहाथे जोलुर खेला गेलेनायनि गेजेरजों जायगा मोनहैनो हायो आवग्रिहोनो हायो जों बेखौ आसा फारिनानै बे खेलाखौ जों खुंनाय जादों। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।